गिबियावनो गासै नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय आरो लोगोसेनो आंनि इउटिउब चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायनानै लाबाय। दायो आङो दङ बरपेटा रडनि SSB फिल्डआव। दायो फुंनि मटामटि 6 बाजिबाय। बे 6 बाजियाव आङो बे फिल्डआव दंफैयो। जोङो माने बे फिल्डआवनो फुङाव फुटबल गेलेयो नालाय ओंखायनो ओंखारबोबाय। दा जोंनि क्लाबनि मुङा जादों गुड मर्निं क्लाब। ओंखायनो दा बे फुंबिलि समाव गुड मर्निं क्लाबाव सोर सोर दङ आं बेखौ नोंथांमोननो एसे देखायनो नागिरदों। नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंब्ला नायलांनो हागोन। दा बरपेटा रडआव गुड मर्निं क्लाब दङ होननानै जोङो खोनाबाय थायो, नाथाय मानसिफोरखौ जोङो मालाबाबो नुवाखै। ओंखायनो आङो सुबुंनि गेजेराव बेखौ दिन्थिना होनो बा फोसावना होनो थाखाय सिगांदों। आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन। Good morning, sir. Good morning. Hey. Hai, Sabkan, Caro Bagla. Di mana lagi? এইকেইজন মানে আজি খেলা হোৱা নাই, তাৰ কাৰণে অলপ ডেন্স মাৰি আছে, ফূৰ্তি কৰি আছে। গাইবান্ধা আৰু এটা ৰিপোষ্ট ভিডিঅ' আপোনালোকে শ্বেয়াৰ কৰিব আৰু ছাবস্ক্ৰাইব কৰিব। নতুন ইউটিউবাৰ হয়, ছাপোৰ্ট কৰিব। বাহিৰত বহি হাল্লা কৰা পুষ্কুৰি মাৰিব লাগে। এই যে আমাৰ ৰমা মৰ্ণিঙৰ গুড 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 গুড।
गुड मॉर्निंग क्लब पे बहुत सारे प्लेयर्स है लेकिन वो लोग आज नहीं आया है वो लोग को मैं बाद में दिखाने की कोशिश करूँगा थैंक यू लोगोसेनो आंनि मोनसे गुरैयै खावलायनाय नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै थाबैनो साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव मोजां मोजां भिडिअ लानानै बेबायदिनो फैबाय थानो हायो बा मोजां मोजां भिडिअ आङो समाजनि गेजेराव बेबायदिनो फोसावनानै होनो हाबाय थायो ओंखायनो नोंथांमोना अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय